दिनै हरिसिङायाव सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनि जरियते थांनाय प्राय सारि बोसोरसो बेयाव भरला प्रजेक्ट होननाय मोनसे प्रजेक्ट लादों आरो बे प्रजेक्टनि गेजेरजों 31टा गामिनि रायजो राजाफोरखौ रांखान्थिनि बिथिङाव बोरै जौगाहोनो बेहाय आबादारिफोरखौ बिभिन्न आबाद मावहोनायनि राहाफोरखौ होनानै बोरैहाय बे ओनसोलनि रायजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाहोनाय बिनि बेबस्था लानाय जादों आरो बे आसुनि गेजेरजों थांनाय बोसोराव ट्रेक्टर फिसा ट्रेक्टर बेनिफ्राय स्प्रे मेसिन बायदिसिना बिदि रानना होदोंमोन आबादारिफोरनो आरो एबार सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गासै 60टा सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 कोटी रांनि चेक होदों आरो लोगोसे 32 जन सुबुंनो इन्डिभिजुवेल व्यक्ति हिसाबै 44,000 रां होदों आरो 44,000 रां होनायनि थांखिया जाबाय फिथाइ सामथाइ बिदि खेथि खालामनाय हर्टिकालचार बेनिफ्राय बाखि जिखिनि चेक होदों माबानि 20,000 रां करी बेखौबो बेबायदि प्रडाक्टिभ उपार्जन खालामनो हानाय बेबायदि खामानि बाहायनो थाखाय बेखौ होनाय जादों बेनिखाय जि डिपार्टमेन्टआ बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जौगाखांनायनि थांखि लानाय बे आसनिखौ होदों बेखाय सेल्फ कनजारभेसन डिपार्टमेन्टखौ आं साबायखर होदों आरो लोगोसे बेवहाय लकेल माखासे सुबुंफोर जड़ित जाना दं बिथांमोनखौ साबायखर होदों जों सरकार हिसाबै बेबायदिनो गामि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बोरैहाय बिभिन्न आसनि होनानै रांखान्थि बिथिङाव जौगानो हायो बे खामानिफोरखौ लादों बे दिनै जिथु आसनि बेयो केन्द्र सरकारनि मोनसे आसनि प्रधान मन्त्रि कृषि सन्चय आसनि होननायनि गेजेरजों बेखौ मावफुंनाय जादों बिथाङा 5 बोसोरनि थाखाय बे भरला प्रजेक्टखौ लादों हयथ' बे 5 बोसोर जोबखांबा गुबुन जायगायावबो लानो हागौ बा बे ओनसोलनिनो पिरियडखौ हयथ' एक्सटेनसन खालामनोबो हागौ बेयो जोबोर मोजां जादों बेनिखायनो आसा खालामदों जोंनि रायजो राजाफ्रा गोबां लाब जागोन आरो बिनि गेजेरजों गावगावनि न'खरखौ मोजाङै दाखांनो हानाय जागोन जाय बिथांमोना दिनै बे आसनिखौ मोननो हाबाय बिथांमोना निश्चय फैबाय थानाय समाव मोनसे सोलायनाय लाबोगोन जिहेतु सरकारनि जि आसनि बे थांखिया मोजाङानो आरो बेखौ सरकारा जिबायदि हास्थायदों बेबायदि मोजाङै बाहायोबा निस्सय बिथांमोननि न'खरा मोजां जागोन बे रांखान्थि बिथिङाव जौगानो हागोन जिहेतु बेखौ इनकाम जेनेरेटेड थांखि लानोसो इनकाम खालामनो हानाय नोजोर होनानैसो बेखौ होदों जास्ट ओरैनो खरस खालामनानै जानानै फोजोबनायनि थांखि लानानै होआखै बेनिखायनो जों आसा खालामदों बेखौ सरकारा जि थांखि लादों बे थांखि मथे खामानि मावोबा जोंनि न'खरफ्रा मोजां जागोन 44,000नि फिथाइ सामथाइ थायग्रा बिदि बिफां गायनांगौबा गोबां माबानि बोसोरसे गायनायनि नेक्स्ट बोसोरावनो फिथाइ थायनाय बिदि आबादफोर दं जेनेबा आनारस थाबाय बेनिफ्राय माबाफोर थाबाय मा बुङो बे नेमु मुदुफुल बिदि मैथ्रु फिथाइ बेबायदिफोरखौ खेथि खालामबा जिहेतु गायनायनि बोसोरसे उनावनो फिथाइ मोनो बा बेजों रांखान्थि बिथिङाव निस्सय गोख्रों जागोन आरो बेबायदि नोजोर होनानै जाहाथे खेथि खालामो जोंनि आबाद बिफाननिफ्राय एसे हेल्प होनांगौ बिथांमोननो एसे ट्रेनिं होनांगोन लामाखौ दिन्थिनांगोन जोंहा जितु सयल कनजारभेसन डिपार्टमेन्ट बिथांमोना आसलथे आबादनि बारा आइडिया गैया बिथांमोना जास्ट हेल्प होनांगौ हेफाजाब होनांगौ होदों खिन्थु बे हेफाजाब होनायखौ मोजाङै बोरैहाय बाहायनो हागोन बे बिथिङाव जा आबादारि बिफाना खिन्थु दिन्थिनो हागोन आरो बेनिखायनो बेवहाय जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिबो एसे हेल्पनि प्रयजनखौ नुहुरो बेनिखायनो बिथांमोना जुदि अन्थ'थ' जोंनि आबादारिफोरखौ एसे ट्रेनिं होयो जायफ्रा दिनै बेनिफिट मोनबाय बिथांमोनखौ ट्रेनिं होयोब्ला अन्थ'थ' जोंनि आबादारिफोर अन्थ'थ' इन्डिभिजुवेलि जिखिनि 44,000 होदों हर्टिकालचारनि थाखाय बे खामानि फैगोन आरो बाखि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जिखिनि 25,000 होदों बियो जोंहा दखान बायदिसिना होनायावबो बाहायनो हायो दाउ फिसिनाय अमा फिसिनाय फारौ मा बुंगोन बोरमा फिसिनाय बेफोराव बाहायनो हागोन आरो बेफोरजोंबो जों इनकाम खालामनो हायो बा दखान बायदिसिना होनाय बेबायदिफ्राव बाहायनो हागोन बेनिखायनो मथथे इनकाम जानांगौ आरो 25,000 होनाया जिखुनु खामानियाव बाहायनाय इनकाम खालामनाय बे थांखि जों होनाय जादों आरो बेनिखायनो जों बेखौनो आसा खालामो जोंना मोजां बाहायोबा गासैबो लाब जागोन।